Ani basa kamu thamani sukurban dino hayo po nuwo tabok to sukurban dini to gari bondo dini to sukurban shonibar dini bai ke 6 din kakha to pujun to nuwo supaya bobai basa kamu thanai bo bini afang bo nuwo tilang ri dini hojak bini yawo rang 2000 to rang bo supaya buru bo supaya boroni phaibani bo bor samung khlai gorji yo kam khaini hini thamani gorji bo o 21 तारिख पिएस बदलंग नि बखाक्ति खले जेला हरकास माने रोमान स्क्रिप्ट ये जेला हरकास माने चलो आदिनो नगो फायो नै सहर नै के साबो साखरा जो अंग बरजो मोहन छागो जे बुबे बासा काम थाना बखाय नं कामिनि दा खर बरो एक लगिता खर बुसु थांदा बरो सामु बक दुइ जना थांनानै काम बरजो मोहन बाय आदि साराय बिफोर ताम सामु खलाय आरो मिस्त्री काम जुगाले काम खानि थामन आगि रगो थांजाक दाबो हायके आगि बो थांजा थांनो ओइनो जागा थाङै नो आरो फायो आरो थां आखिनो काम खाइ दंमानि दाबोसे गजियो काम खाइनि थांमानि नो दाबो नोबो सुपाया रांबो सुपाया बिनि मुंथामो दिफान को मातिपुरा बो फान मुंखाय नगरन दिपुरा मो कामिनि मुं तम थांजा ओ एजाम छरा आस्तरमपारा बो पिएस बे खजाव बो तुमासरा दाबो निनि चराय तमनो निनि इं मखल मुक्ति सकरे निनि खरां साहार मानो जेकुनु जागा दंफान खा कांखाय तामो कोइ मुं दंनाय नंगौ मांगै आं तो आनि सारायनो जेरबो नं तो जेरबो तां तो बनो नगो फाइदि हिनि इसा सामान पिला आं मोबाइल नंबर कोंगना नरने जे आनि मोबाइल बो मोबाइल करे आनि सारायनि याको मोबाइल करे थाना रगो जिदेन कि देखलाय केना र खाइजे याको छुटे सुपाइले हिनि दं खाइ सिपिन दिनि बाय 6 दिन काका नगो सुपाया बिनि बन्दरंनि अरो दै बिनि जेकुनु मेले माने रक दितong हिने हाबय दैतong खाइनि सुनाय माने कुनु जागा बकुरै नरमनि केबो रिलेक्टिभ अम हाय नक रगत नरक थाङै जानायखा कुनु जागा नायलायनाय जिया पारानि मोबाइल बाय कल खाइ सुनाय खुंजा कोन जागा करे खुस खबर मैयाना माया दिनि बाय 6 दिन काका मास माने बो सिकाला बर' मोबाइल लानो हिनि हामजाबाय काम खाइनि थामा दाउ न'बो सुपाया रांबो सुपाया बेनि रांबो 2000 आं तो बोनो बरनि रां माने आं रां 2000 जाना काम रखलायसा न रखाय काम खाइसावो आनि जाला रे लामा न काम खाइसावो नोंबो सावकराना आनि बासाव करा नंबो काजियाखौ नों मंखाय बाय मायरानि त्रिपुरा दिपं कुमार मुंगुई खरकसा सिकला वेस्ट जामिसरानि थांनाय 21 तारिखनि सिनि नगनि गजियो काम खायनानि आखलमानि ताबुकबो सालदक रमैबो नग किफिलियानि बागै बमा बफा बनो कामा जागै नायतुगुइ तंखा अमुनि बागै बफा नवरंजन त्रिपुरा बमा मायारानी त्रिपुरा कक्तुम थुंनायरुमनि बिसिंतै खागानां लुकुरकनि थानि बाहाजाला दिपन कुमार त्रिपुरा न जेरो फुंकिया नुखाय चुबाचु खायो क्या बनो क्या नगो क्या गाहाम गोरों खायो किफिल रनानि बागै जत्त लुकुरं न क्या कयखा